तामुलपुर आरो गरेस्वरनि बिजिरथाया मुसलपुरनि सोलायै कामरुपनि रङियायाव जासिगोन। बे बाथ्राखौ फोसावदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। बोहैथि बोसोरनि 29 जुलाइखालि आसाम सोरखारनि दिसपुर जनता भवननिफ्राय नखर बिफाना हरनाय सोरखारि लाइजाम नं फाइल नं 332241 नि बिथोन बादियै 16 आगस्तखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया तामुलपुर आरो गरेस्वर पुलिस थाना बेन्दोंनि बिजिरथायखौ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय डिस्ट्रिक्ट आरो सेसन जाज बिजिरसालिनि सोलायै कामरुप जिल्लानि रङियायाव थानाय साब डिभिजनेल जुडिशियेल मेजिस्ट्रेट मेट्र' आरो एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज बिजिरसालियावसो बिजिरथाय होनायखौ थि खालामबाय। बे बिथिङाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि भिजिलेन्स रेजिस्ट्रार उत्पल राजख'वाया 16 आगस्तखालि मोनसे मिथिसार बिलाइनि गेजेरजों फोरमायो।